खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 13 जानुवारि 2021 बुधबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन जायखि खामानियाव आखाइ होआ मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जाफुंसारगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनो हानानै बांसिन गोजोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। मिथुन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनैनि जाहोनाव गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन आरो गोसोखौ लोरबां मोनगोन देहाया मोजाङै थागोन नाथाय बानाय मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियाव खहा जानो हागौ नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन सोरनिबा हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। सिंह राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन गोबां जेंना जेंगोनायाव गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनोबो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोजों थगायजानो हागौ सांग्रां जानाया गाहाम नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। कन्या राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गोनो गोथो आरो गुलुं गुजुं मोनगोन सुथुरा बांगोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर दरसि मोनगोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोबां धोन मोननो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव मान मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन समाजाव बयजोंबो अनजासो गारगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना
मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसाव-बादाव मोनगोन। अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। नखराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार-फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। मेंनाय आरो लोमजानाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। सोरनिबा सायाव सन्देह जाफ्लांनो हागौ। धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं-गुजुं मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार-फालांगियावबो मोजां। समाजाव मान मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। गोसोनि जिंगाया बांगोन। गोसोखौ जोबोर दरसि-दरसि मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार-फालांगियावबो मोजां होनजायो। नखराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा-फंबायनि हेफाजाब मोनगोन। बिमा-बिफानि बोर मोनगोन। गोसोखौ जोबोर उरां-फारां अब्लाबो मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय-गुजाय मोनगोन। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा गोमाजानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां मोनगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार-फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। नखराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गोबां गोनो-गोथो साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय-लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार-फालांगियावबो खहा जानो हागौ। नखराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। अदेबानि नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। दिनैनि राशि फरिखानिया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।